डक्टर सांग्रां ब्रह्मआ आंनि फंबाय असे। डक्टर सांग्रां ब्रह्मखौ आङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोदों। जों ज' देरबोदों, ज' फरायबोदों, ज' खामानि मावबोदों। डक्टर सांग्रां ब्रह्मआ एसे बोराबनानै दङ। बिथाङा गोबां जोंनि हानजानि थाखाय, जोंनि सरकारनि थाखाय खामानि मावदों। बिथाङा गोबां बिहोमा दङ। बिथांखौ आङो जोबोद अनो, मान होयो आरो बिथाङा सासे गोरों सासे लाइमोन। बिथाङा जोबोद माने रोंगौथिबो दङ। दा बिथाङा गोबां समाजनि खामानिबो मावबाय। दा आङो बिथांखौ खावलायनो लुबैदों, आंखौ नायनानै, बिथाङा बिदाखौ नायनानै, आं जिहेतु बिथांनि बिदा असे, आंखौ नायनानै बिथाङा हानजानि मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ। बिथांनि समाबो फैगोन। आङो खनथामसो जाबाय टिकेट लुबैनानै मोनहैया। आं लुबैनानै नङा, हानजाया आंनो टिकेट जासिनायनि उनावबो जोबथारनायाव टिकेट होनो हायैया आंखौ खनथामसो जाबाय। गतिके आं जेबो रागाबो जोङाखै, गाज्रिबो मोनाखै। हानजानि थाखाय आं खामानि मावबोबाय थादों। सासे सादारन कर्मिनिफ्राय आंखौ दिनै हानजाया सादारन सम्पादक खालामदों। जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्मआबो जोंनि लाइमोन गांखंनि सासे जेनेरेल सेक्रेटारि, गिदिर मोनसे बिबानाव दं। ओंखायनो आं डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायनो सम मोनाखै। दिनै जिहेतु नमिनेसना जोब्बाय, आंनि फंबाय डक्टर सांग्रां ब्रह्मजों सावरायगोन। आंहा गोग्गोमै फोथायनाय दङ डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै बिथाङा हानजायाव फैफिनगोन आरो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथाङा बिसास खालामनानै खामानि मावलांगोन। आरो इयुनाव जों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ नायलांनांगौआ जोंनि बिबान। बिथांखौ जे जोङो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ खालामनांगौ, पलिटिक्सआव बेखौ सासे गिदिर लिडार खालामनांगौ, बे दायथ'आ जोंनि। ओंखायनो सांग्रां ब्रह्मखौ आं नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। बिथाङा दिनै UPPL नि निति आदर्शखौ बिसास खालामनानै, दसे समनि थाखाय रागा जोंनाया थायो, खुद्रिनाया थायो। रागा जोंनाय, खुद्रिनाया थागोन, बेखौ जोङो सनमान होयो। नाथाय बिथाङा थाबैनो जोंनि हानजानि सिङाव फैनानै बिथाङा खामानि मावफैफिननांगौ। आरो जों ज' सांग्रां ब्रह्म, आं, गासैबो जोंनि हानजानि मानसिफ्रा ज' खामानि मावनानै जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेबा खालामनांगौ। आरो जोङो गोबां दाफामलु खामानिफोर, कनस्ट्राक्टिभ माखासे खामानिफोर मावलांनांगौ। बेनि थाखायनो डक्टर सांग्रां ब्रह्म फंबाय, नोंथाङा फैनानै जोंनि UPPL हानजायाव खामानि मावफैफिननांगौ आरो आं नोंथांखौ न'आव दैखांनानै लायगोन। गथायखांनायनि उनाव मा फोरमायगोन? नमिनेसन गथायखांनानै जिहेतु गिबि खेबनि थाखाय आं नमिनेसन गथायदों। आंनि जिउआव मालाबाबो आङो राजखान्थियाव बेबायदि गैफेरामोन आरो बेबायदि बिसायख'थियावबो ओंखारफेराखैमोन, गेलेफेराखैमोन। गिबि खेबनि थाखाय आं दिनै नमिनेसन गथायदों आरो बिसायख'थियाव ओंखारदों। रायजो राजाया जोबोद आंखौहाय अनसायदों, बिथांमोना बोर सारस्रिदों, जेरावबो आंखौहाय मदद होदों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनिसिम खर' गंलायनानै खुलुमनाय आरो साबायखर बावहरनाय जाबाय। दिनै जों गसाइगाव साब डिभिजननि मोनबा समस्तिनि UPPL नि 7 जोङो बिजाथिफ्रा खनसेयैनो जोङो बेयाव फारिलाइ गथायदों। श्रीरामपुरनिफ्राय हुलसेन हाजदा, गुमानिफ्राय मुर्शिदा बेगम, जमदुवारनिफ्राय सरनजित बसुमतारी, सराइबिलनिफ्राय आं, राजु कुमार नार्जारी आरो कसुगावनिफ्राय उखिल मुसाहारि बिथां, जों 7 जयैनो दिनै नमिनेसन गथायदों। नमिनेसन गथायनायाव रोजा रोजा जोंनि रायजोफ्रा जोंखौ हेफाजाब होनो फैदों। बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर आरो गोजोननाय बावहरनाय जाबाय। आरो जिहेतु दिनैहाय सान्तिनि नायक प्रमद बर' सारनि दैदेननायाव बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना सौफैफिनबाय। मोनफ्रोमबो हारि माहारिया न्याय मोनबाय आरो जौगानायनि लामायाव जों गोख्रैयै दावगालांगासिनो दं। बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जोंखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों, आशीर्बाद होदों आरो बिथांमोना जोंखौ अनसायदों। बेखौ नुनानै एबार 2025 मायथाइनि 26 सेप्तेम्बराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन खनसेबाव बिटिआरआव सरकार दानो थांगासिनो दं UPPL आ। बेसेबांसो मासि आवग्रिनो हागोन? गोबां मासिनि बिबांखौ आं बुंला, गोबां मासि लानानै एबार खनसेयावहाय जोङो UPPL आ सरकार दानो थांगासिनो दं, सान्तिनि नायक प्रमद बर' सारनि दैदेननायाव। बिजेपि दोलोखौ जों नुनो मोनदोंमोन जे बड'फानि जायगा दतमायाव बिजाथि फसङा, नाथाय दा नुनो मोनबाय बिजाथि फसंलायबाय। बेखौ लानानै मा बुंगोन? जोङो बयबो हानजाफोरखौहाय जेरावबो बिजाथि फसंनो थाखाय खावलायदों। जों जायखि बिजाथि फसङा मानो, जोंनि UPPL हानजाया जिहेतु जोबोद मजबुत हानजा। दिनै मोनफ्रोमबो बुथआवनो जोंहा गोख्रों कमिटिफोर दं। प्राइमारि कमिटिया गोख्रों, जोंना ब्लक कमिटिफ्रा जोबोद गोख्रों। जा हानजाया जिहेतु जोबोद गोख्रों, जायखि हानजायानो गसङा मानो जोंनि मोखाङाव रावबो फेक्टर नङा।